फुजायालाय थांजोबलायबायहाय ओमफ्राय आलासियानो जोबनो थांला जोंहा दासान्दि बोरैबाबालाय मोजां मोनो गोगोम मोनो आलासि फैबोला नाथाय आरो माब्लाबा समाव बाखांनायबो मोनगायगारोहां आलासि फैबा बेथ' बे जाबाय ओमफ्राय बे मेहेरा बिफानि फैसाखौ सेस बे मेहेरानो जाजोबथारबायहाय एबाराव आं सानलायदोंमोन धोनतेरेसावबो सना एसे बायनो होननानै दा आं जिखिनि बुथुमना दोननाय बेखिनियाबो जेन थेनसो दोङो बाखिथ' आरो सोरांनि फैसाखौथ' सेस मेहेरानो जाजोबबाय मा दाय मावना लाखो दा बिफायासो सुख'नांजोबबाय बेयावनोथ' जि फैसा थांबायहाय दा बियो होफिननो हागोन जोंनो फैसाखौ बेखौनो गोसोखांबा जि रागा जोङोहां मानो हाया बेलाय सुख'नो बुंदो जुरिमम मा सिरि जाखो बुंदो ना मेहेरखौ मा बुङामोन नोङो आरे हारसिं मानो बखिबाय दोङो आंनि सिगाङावनो फेस टु फेस मेगनजों मेगन एखेबारे डाइरेक्ट बुंना बेखौलाय मानो नोङो सिरि बेयाव हारसिं रायलायबाय थानो हा माथो जालायखो माथो जानो आरे नोंलाय माथो जादों नोंजे आंखौ बुंबाय दङ नोंजे आंखौ बखिबाय दङ बेवहायो आंखौ नों सिरि बिदि उन थानानै माबा माबि बखिबाय थाबा मा मेहेरा मोनथिया सानदोंमोन नामा दिनै मारैथो आं खोनाफैखो मोजाङानो जादों बोरैबा जे आं नोंनि रायलायनायफोरखौ खोनाफैबाय दिनैहाय एसेबां गियान गोनां मालायखौ गियान फोरोंग्रा मालायखौ बुजायग्रा मालायखौ बुंग्रा एखेबारे मालायखौ मोजां जानो थिनग्रा ओइ मा बुंनो सानदों नोंलाय गथ' बेहाय आंजों नांफैनाङाहाय नोङो अबेनिफ्राय फैनानै नांफैनो नाङा सोर नांदोंब्रा नोंलाय आंनि नाम लानानै आंखौसो बखिबाय दङ ना अब्ला आंहा मानो देहाव नाङाफालाय मा सानदोंलै जुरिमम नोंलाय एथ' गियानि मानसिया दिनै मालायखौ रायखुमानो चान्स मोनबाय बेबो सोरखौ गावनि फिसालाखौ सरि गावनिथ' नङा असे नङा नालाय गदाय फिसाला नालाय बेखायनोथ' आंखौ दा नों बेफोरबायदि गोसो सिङाव आंखौ रागा जोंनाय बायदि बुंनाय बखिनाया फैमारबायानो नंमारगौसो मा मेहेर बिमानि गियाना बेफोरबायदिसो नोङो फैसा थांनायखौसो एसेबां बेफोरबायदि बुंबाय आरोना फैसा थांनायखौ आं प्रब्लेमाव दंनायखायसो आफाया बेफोरबायदि फैसा बाहायदों बुजिबाय दा जुरिमम नङाबा बेफोरबायदि खालामामोन आरो फिसाला नालाय बेथ' देहाव नांखागोन ना आफायाबो नोंहा बेहाय मा प्रब्लेम जादों जानला माला बुंबाय थानाङाहाय नों आंखौ आरो प्रब्लेमखौलाय नोंसो खालामनानै लादोंमोन नङाबा नोंनि बिफाया बेहाय फासियामोन नोंहा मा प्रब्लेम जादों बुंदों आङो आफाया आंनि थाखाय फैसा गार जायखि आंनि थाखाय फैसा हर जिखि खालाम नोंहा बेहाय मा प्रब्लेम जादों जुरिमम मानो प्रब्लेम जायाहाय मा प्रब्लेम जादों बुंदों मा प्रब्लेम जादों नोंहा फैसा थाखाया बेफोरबायदि ओरैनो गारगार जाग्रा बुस्थु नङा बिफाङावनो जोंहा फिथाइ थायनानै थायाखै फैसानि थाखा थफ्ला गैया जोंहा बेफोरबायदि नोंजे नोंनि थाखाय नोंनि आल्थु फाल्थु खामानियाव नों फासिबाय बिफायासो फैसा हैनांबाय थैनांबाय जोंहासो थैनांदों दा एखेबारे खरसा जानो माबानो गासिबो खस्थ' जाजोब्बाय मानि थाखाय नोंनियावनो जि बुरजा फैसा थांबाय गथ' बुजिदों नों बेफोरखौ आंहा मोन्थाय दं बे न'आव मोनथिबायना आंनि आफा आंनि थाखाय फैसा थांदों थाङाखै बे आंनियाव थांबाबो आं थाङाबाबो आंहा मोन्थाय दङ जायखिजाया बुजिबाय दा नों सोर आंखौ बेफोरबायदि बखिनायनि बुंनायनिबो लिमिट थायो नों हिनजावनि थाखाय बा हिनजावनि थाखाय बेफोरबायदि बेखाराव फैसा गारबाय आरो आं जेबो बुङाबो ना आं नोम्फानि बिसि नोंनि बिमा जायो अब्ला आंहाबो बुंनो मोन्थाय दं फुरा पावार दं आंहाबो अब्ला आंहाबो खम पावार गैयालै आंनि आफा आंनि न' फैसा मोननायनि मोनैनि बे आंहाबो मोन्थाय दङ नोंहाल' मोन्थाय गैया बाहाय आंखौ फिसाला हिसाबैथ' नों दा अननायथ' गैखाला खोमा आंनि थाखाय जाबायदि नोंनि खोथा खोनाबायना आङो जाबायदि नों आंखौ बखिदों बुंबाय दङ गोसो सिङाव सानबाय दं गाज्रि बायदि सानबाय दं बेफोरखौ लानानैथ' आं हमनोनो हाखाबाय नोंनि गोसोआव मा सोलिबाय दङलै बेखौ खम सानदों नामा नोङो मा आंजों बदतमिज खालामगासिनो नोंलाय गथ' हो उल्था बुङो बेफोरबायदि लाजासि नोङो ना लोंना फैदों बहायबा नोंहा आंखौ बेफोरबायदि जानला माला बुंनो मा मोन्थाय दं सोर मोन्थाय होदों नोङो बेखौ बुं आंनो नोङो रावबो मोन्थाय होआखै आंनो बुंदों आङो नोंनि थाखाय जोंहा गोबां खहा जादों गथ' थाइसे थाइनैनि खोथा नङा गोबां फैसा थांदों नोंनि थाखाय नोंखौ बैसोरनिफ्राय लायफिननायाव बेफोर फैसाखौ मा नोम्फानो नोङो सुख'फिननो हाजोबगोन गथ' खामायना ओरै खामायलाबायबानो होफिननो हाजोबगोन नोङो फैसा ओरैनो खामायबानो मोना मा साख्रि दङ ना मा दङ ना खामानि दङ ना नोंहा माबा दङहाय बेखौ जि नोङो फैसा थांनायखौ जेबो लस मोनाखै बा बिफानि थांनायखौ नोङो बेफोरबायदि आरामसे बिफानि सायाव सानो एखेबारे दुगा जादों नों गथ' उदां बिमा बिफानि सायाव मोनजागोन नालाय नोंहालाय माथो देहाव नांनो नङा होमबा जुरिमम मानो होफिननो हाया आंलाय जेला आंनि खामानि जागोन जेला आं खामायनो हागोन अब्ला आं होगोन मानो होनो हाया बेलाय मेहेरालाय मालाय नामा आंनि आफाया मालाय जे आं बेनो बेफोरबायदि सुख'लायनो जेला गोहो थागोन अब्ला नायगोन आरो देनां बोरायबा बुरैबा सोर नायगोन आंसो नायगोन नोंबो सानसे बुरैगोन आफायाबो सानसे बोरायगोन अब्ला सोर नायगोन फिसाजोआ मानि थाखाय गथ'फोरा मानि थाखाय सानसे समाव बिमा बिफाखौ नायनो थाखाय नंगौना नङा बाथ्रा बुंनो फैदों आंनि सिगाङावहाय गिदिर बाथ्रा बांद्राय जाबाय मेहेर बांद्राय जाबाय बांद्रायखौ सोर खिन्थादों नोंसो फैसा सुख'फिनलायलायनाय बिफानोनो फैसा सुख'फिनलायलायनाय फैसा थांनाय थाङि हिसाब दोनबाय थानो नोंहा अबेनि एथ'बां गोहो मोन्दों
आरे सुख'नांगौ गोसो आं सुख'गोन होनो गोसो होगोन आफायानो जेबो बुङाखैमोन नोंहा मानि एथ'बां आंखौ जावनायलै बेथा मेहेर नोंना हले खुगाया बांद्रायबाय आंनि खुगाया नङा नोंनि खुगायासो बांद्रायदों आरो नोंनि गोसोआ गाज्रि जालांनो हमदों नोंनि गोसो सिङावसो मा नोङो सानखुमादों आरो बा एथ'बां गाज्रि दाबो नोंनि गोसोआ एफाबां बेफोरबायदि आरोना गोदोलाय माथो मोजां स्रामोन दिन्थिफ्लानायसोमोन बेफोरो नों मोजां बाथ्राजोंबोथ' बुंनो हायोमोन ना आंखौ मानो बिदि गोसो सिं सिं बखिबाय थानांगौ आंखौ मानो रायखुमानांगौ बेबो आं खोनाफ्रांनायखायसो दिनै मेहेरा खोनाफ्रांनायखायसो नङाबाथ' नोङो नोंनि आसलियतखौ आं मिथिनायानो नङामोन माथो जि खोनादों औ सैथो फैसा थाखाया मानसिनो मानो नाङा फालाय नांगौ आरो बेफोर थांनाय फैसाखौथ' बहानिफ्राय मोनफिनो नोंबोथ' जेबो राहा गैयाना बोरै खामायना होफिनो ओमफ्रायाबोथ' बैसो जालांगासिनो हो अब्लाना फैसा मानो नाङा फालाय सानसेबाबो नांगोन लोमजागोन साजागोन माब्लाबा समाव दा नोंनि थाखाय स' हरजोबजाबाय फैसानो उफाय दंबावो फालाय नोंनियाबो संसार जाबाय एसेबां बेहाबो खामायनो हानाय जायाखै नोंनियाबो जि खामायदों बेयो नोंनाव थांजोब्बाय अब्ला औ हरजानो बादोंमोन आं नोंनि थाखाय फैसाखौ बेफोरखौ नाथाय नोंफाया मानियाखै हरजोबदों फैसा नोंनि थाखाय मानो हरा फिसाला नालाय नोंहा मा मेगन सादों नामा नोङो नांलाय खमलायखौथ' आं लुगैयाखैमोन नोंखौ आं सासे बिमा बायदि एकदम आंनि आसलि आइ बायदि सानोमोन नाथाय नोङो दिनै आंखौ बेफोरबायदिसो बुंबाय नोंनि गोसोआव आंनि थाखाय बेफोरबायदिसो दं होननानै आं मोनथिथाराखैमोनलै आरो खोनासं आफायानो आंखौ जेबो बुङा नोंहा आंखौ बांद्राय बखिबाय थानो पावार गैया बुंखादों आङो नों गथ'आ हेब्रे हेब्राखासो आं नोंजों नांलायबाय थायाहाय बेयाव फुजा मेला थांनांगौ थांजोब्बायलै कालि फुजाबो थांबाय ओमफ्राय होमबाबो एबाराव धामाका बम गावनो मोनस्रायासैना आङो आंलाय सानलायदोंमोन जि गिदिर गिदिर बम गावगोन होननानै नाथाय गैया एबाराव थुनथुलिया गावनोनो मोनासैलै ओरै आखाइ मोनसेजों ओरै आखाइ फारनैजोंबो ओरै बम गावलाय गावनानै एकदम बादाव होजोबगौमोन आङो गैया साननाय बायदिलाय बहा जाबाय थानोब्रा नङा होमबा आंबो साला आंनि बिजनेसावसो एसे गोसो होबायना एबाराव खेला हैबाय इदिनो दावदै खेला हैबाय फुजायाव ओरै थांलाय जुलाफि दखान हैलाय मेथाइ दखान हैलाय हैबाय फैसा खामायबायना एबाराव इसे उफाय गैया दे आरो इखायनो माखासे आंनि लुबैनायखौ दोनथ'नांगौ जाबाय आं न'खरनि हालोदखौबो नायनांगोन ना एसे फैसा थाखाखौबो जमा खालामनांगोन मालाबा गोसोनि हास्थायनाय लुबैनायखौबो गोसो सिङाव दोनथ'नांगौ जायोलै खालामफुंजोबनो हायाना खारनानै फैयासैहाय आयौ गरमानो लाजाया माथो एबाराव गोजां बोथोरबाबो बारा मा होनोमोनलाय गोजांथारासैहाय फुजायानो जोबलायलायबाय मा सानाब्बाय थाखोसै थुनथुलियाय जेबो सानाखैलै आयै बाबा दाउखौ जि मोजां गोदाबाय आइ थांदो एवहैदो आराम गावनो एवनो होनना बुंना लाबाय आंथ' दाङासैबो बाबाबो नेगासिनो ओंखाम उखैबायनो आरो बै माबा बाबा फन हरबाय थादोंमोनहाय लक्ष्मण बाबा हा माथो हमाखैनो नोङो मानो हमनो आंलाय आंनि गोसो बे आं जेला हमनो गोसो हमगोन हमनो गोसो गैयाबा हमा आरो आयौ थाद फारि हा बिदि जायो नामा लोगोजों लोगोनो लोगोजों लोगोबा दुश्मनिबो जायो आयै दुश्मनि खायसे गोसोखौ हमनो हाया रावनिखौबो आथिखालनि दिनाव मानसिफ्राबो स्टेटास नायैसो खोथा बुंग्रा दंसोयो माथो जालायखो जायाखैब्रा होमबाबो बुंदों आङो आंखौबो खायसे जे बखिसोग्रा दोङोना आयै बेहाय बखिग्राया बखिबाय थाथों आइ गावसिना खुगा रुबायलांथों हा नों नङाबानो जाबाय नङा होमबा मालाय फुजा हैनायखौबो खायसे जि आंखौ बुंसोदों बेखायनो रागा जोंदों आं थुनथुलियाबा मालाय इदि होनलायथारबावदोंसो आरो बोरैबा होनदोंमोन बे गामिनि सानै बुरैसो ओमफ्राय आरो दंबावो आं खेला हैनायखौ मेगन साजोबदों आयै जानला मोनला आं बुंजाया माथो बिदि मा मोनथिगौलै मा मोनथिगौ मालायखौ एकदम सानिफ्राय जाज खालामहरो जानला मोनलानो गावसोरखौ मा सानदों बिसोरलाय अभार स्मार्ट सानदो बे दावदै खेला हैबानो थुनथुलिया गाज्रि जायो नामा बेफोरबायदि बुंनालै आंखौ आं रागा जोङोना है बुंग्राया थाखायो हा नोंहा नोंनि खामानियाव सिदा थांबाय थाबानो जाबाय बे खेंख्रि हाब्रा खोनासंबानो माथो जानो साननायफ्रालाय हा नोंहा फैसा खामायदों खामाया आरोहाय गाज्रिथ' खामानि नङाना ओमफ्राय नायै मोनसे खोथा मा होनोमोनलाय जेनेबा दा आथिं आखाइ थानाय समाव मोजां गोहो एसे गोरा थानाय समावनो खामानिफोरखौ मावना लाखायाबा देनां बोरायबा बुरैबालाय बेफोरबायदि बेमार आजार जालाबायोना ओमफ्राय थु आंथ' बोरायबा बुरैबाबो बेमार आजार बारा माबानानै लायालै देहाखौ एकदम स्ट्रं खालामना लागोन आं आयो माथो दा सिख्ला बैसोआवनो मावनो हानाय खामानिफोरखौ मावाबा हा सोरथो फैनानै मावफैनानै जाहोफैनोसै गावनि उदैखौ सुफुंनो थाखाय थांना थानो थाखाय राहा दिहुननानैथ' लाखानांगोन ना हिनजावनि फिसाबालाय मा जादों नोङो नङा होमबा आंनि थुनथुलि आइया गुबुन बायदि दुरबल नंखाथाराहाय बिदिनो आरोलै आयै खायफा एकदमबारे मा होनोमोनलाय अब्लाबो गाज्रि नोजोर लगायग्रा दंसोयो गोसो होबाय थानाङा बेफोरनि खोथाखौनो जानला मानलानो बुंखायो आंखौबा बुङो नोमाखौबा बुंसोयो मालाबा
आंखौ बखिदोंना बे गावनानो गाज्रि जाजाथोंलै जानला मानलाबाथाय आंना सुखुआलै आयै थुनथुलिखौबो मेगन जायो बिदिखि जायो मालाय खामानि मावनायखौबो आंनि खाथियाव फैना बुंफैबानो जायोना आङो पारि पारि फोरमायगोन सालाखौनि बिसोर बुरिखौ नागारालां र' माबा लोगो मोनबा बिसोरखौ थिट साबाक थिखायगोन आं गोसोआव बेफोरबायदि रागा सोमजिहोना लानाङा गथ' मिथिबायना रागाया जेला सोमजिगोन ना मानसिनि गोसोआव अब्लाना मानसिनि गोसोखौ सोलायहोयो आरो रागाजों रावबो खुसि थानो हाया बेखायनो रागाखौ जेसे हायो जानगाराव थानांगौ रागानि फोजोबनांगौ मिथिबायना आइ मालाया गाज्रि जाबा नोङो गावखौनो गाव गाज्रि खालामना मालाबाबो दाला गाज्रिजों गाज्रि जाफानो हाया नङाना आरे थाथोंना सोरबा गाज्रि माबायोबा माबाथो नोङो बिसोरखौ गाज्रि नङा मोजांजोंसो जवाब होनो सोलोंनांगोन बुजिबाय आइ रागायानो मानसिनि देरसिन सुथुर होनबा मा बुजियो नों आइ रागाजों दसे समावनो मा जायो मा जाया नाथाय बेफोर रागाखौ नों माबा माबि बुंफ्रांबाबो नै बेखौ एकदम फाहामफिननो बेसेबा सम लायो मिथिबायना बेखायनो रागानिफ्राय गोजानाव थानांगौ आइ जागोन दे आयै बेखायनो थुनथुलिया कन्ट्रल खालामनानै थासोयो उनाव नुफिनगोन खाना ने आयै ओमफ्रायथ' थुनथुलिया बेदर जाबाबो दायहाय आयै मा बुंनो मालायसो सामफ्रामबो बेदर जायो जाबावलायोलै आंखौ आंनि सासे लोगोआ रायखुसिनि फिसा नालाय आंहाथ' जाखागोन खादे आं मानिना लायो जागोन आं खुगा दं नालाय जाखागोन नङा होमबा आयै हामा रायखुसि जाबाय बायनोसै जानला मानला बुंना लाथारहाय जिन्दगियाव दुखु थाबाबो सुखु थानो सोलोंनांगौ आयै बेनोथ' जिउनि सैथो नङा होमबा दुखुबाखि सोरबा दुखु गाबनानै थाबाय थानांगौ नामा आंनि जिउआवबो दुखु दंब्रा आयै हाजार दुखु मा आं बैसोर दुखुखौ बावनानै एकदम जिउआव आगबारिनो नाजायाखै नामा बिराद नाजादोंलै थुनथुलिया आरो सोर मिन्थिगौ आंनि दुखुखौ आंसो मिन्थिगौ थेवबो आङो गोसो सिङावसो दोनोलै सायाव दिन्थिया आङो माथो बिदिसो जानांगौ दा गोसोखौ दाद खालामनानै लानांगौ